Ayo, Pat. Aku salah mereka kan aku komplain mesti baik. Hey monkey, this is monkey cat. Go. Oh, this is very dangerous. लोगोफोर बाय मा जादों? Zakalin baik. खालामो भिडिअखौ। Look at that, bye. Ayo, clear dulu. Bilai gerlai बैसागुनि बैसागुआ सफैलायगौ लोगोफोर बैसागु। बैसागुनि बार नांलांबाय जोंना बिथाङा नै बिराद राइडारनो बियो राइडार आयु उन्दुना सालायबाव मिथिबायना नुबाय बा बैसागुनि बार नांजोबबायलै बैसागुनि बार नांबाय नै नायबावदो बा लोगोफोर सुन्दराव थांगासिनो जों सुन्दरायाव साहा लोंनो थांगासिनो साहा। Masang bindas lebila bagan bangga sesapani get खिलिजेनदों गोगोम खिलिबाय बैसागु सफैगौना लोगोफोर बेखायनो बिराद मोजां खिलिबाय गोथां गोदान जाजोब्बाय। लोगोफोर नायनो हागोन बिराद so beautiful taste. वाव लोगोफोर हाय आयु मा खालामनो थांदों बाय मा खालामनो थांदों आया पाट बेखौ जाला मोनदा गानो कमप्लेन मिथिबाय नै खाबाय बेखौ कमप्लेन होबाय आं बेखौ दा कमप्लेन होबाय मोजां बिराद मोजां खिलिबाय आरोना आं बेखौ कमप्लेन होखाबाय जा मोजां मोनामो नै गेजेर नोंबो मोनामसलाय खनसे नहीं सही गलत बात है तूने इसको क्यों फिर छोड़ दिया बे उसको क्यों छोड़ दिया मैं तो अभी तेरे को कंप्लेन कर देगा 100% तेरे को कंप्लेन कर आपने ये कितना अच्छा थे तूने इसको क्यों छोड़ दिया बे इसको क्यों छोड़ दिया जाओ उसको दिखा कर आओ जाओ उधर थोड़ा सा जाकर आओ नै लोगोफोर नायदो बेसेबां मोजां जोंनि जायगा प्लेसआ ओरै मानो थादों आरो होरा खाथियाव नैजों लामा थांनो दंना मोनसे ओइ monkey, this is monkey cat. Go. नै बे सेसाबानि गेट नै बेजों दासो मासे हाग्रानि नेवलाय बारनानै थांबाय बारस'नानै नै बे साइडथिं जाहैबाय नै क'क्राझार लामा थांग्रा साइडथिं ओमफ्राय ओरै आगसिथिंजाय बगेराग्राम थांग्रा लामा लोगोफोर नै इलेक्ट्रिक ट्रेन नामा खारसिगोन ना बावैनो लांदांब्रा बिलाइ खिलिनायना जों आयु मबाइला मोजां हाबदोलै बा लोगोफोर बेयाव शुटिं जागासिनो दं नायनो हागोन बेयाव शुटिं जागासिनो दं बै लामानिफ्राय नायगोन नायोबा खाथियाव लोगोफोर बा शुटिं जागासिनो लोगोफोर बैसागुनि एलबाम फैगोन नामा गोगोम बिराद गायो बाहाय बै अननाय सिनेमानि बुलायलायनाया कलेजाव बावनो गानायमोन ससेया नै गलखिया बेनो दा नै बाव बिराद गाफैयो आरो बाव माने जायगाया बिराद मोजां ना नै भिउआ बिराद मोजां आरो जायगाया आयु लोगोफोर जोंना Oh my god, this is very dangerous. लोगोफोर बाय मा जादों खाथियानो गैला लोगोफोर गारिखौ लाखिनाय जाबाय जों मा जादों बाय साखा गबाय साखायानो बै फारसे साखायानो गदों माथो साखायानो गनानै दं गारिया wow isang what the look oh my camera sila mari sekolah ini dulu saja
फाग्ला नगे थानियाव आयु बा बैसागुनि बिराद मोजां एलबाम आरो मा एलबाम आरो जों खोनायासै आरो ना सलिडखा बिराद मोजां खेबगासिनोमोन जों थाङासै दा जों बेहाय फट' खेबनो नागिरदों लोगोफोर दसे नेथ'दो नोंसोर भिडिअखौ खालामथ'सै थ' लोगोफोर जों थांफिनसिगोन दाय Oh, di mari. Oi, berdai. Rasa sana. Asal gak, kau sih boleh coba dengar ni. Ya, kita tu. Kalau orang boleh pulang. Ebe Khantalguri गामिनि फुटबल फिल्ड लोगोफोर हमारे फोकस है हमारे फोकस है Oh, Sol, bab, moya. Laksli. गिदिरा सोरबा लोगो मोनदों लोगोजों थांसिगोन आस्रा बेरायनो जालालै खानाया आंना लावफिनबायबो नै जों साहा बागानाव मोनफैबाय लोगोफोर बरियाखा बैसागुनि बार नांबाय नालाय बिलाइफ्राबो रंजाखांबाय लोगोफोर ओमफ्राय जोंबो एसे बिदिनो मोनथिखागौ जासिगोन नोंसोरो बैसागुनि बार नांबाय जोंबो एसे बारा नांथ'वाखै औ नायजागौमोन मा बागान माबा खानाय थिखोदों बिलाइ दा लोगोफोर पहली बार इधर घूमने को आया है बाबा सुकुनजरा सुकुनजरा जायगा बियो क'क्राझार डिस्ट्रिक्ट सुकुनजरा गोलैयो बावसो फैनानै मोदोमबाय बिसि मोजां दा फेक्ट'रिबो दं जोंना बैथिं फेक्ट'रियाव थांला जों लोगोफोर माने बिराद गुवार आरोना फैनो हागोन माने बिराद जायगायाबो एसे गुवार ना बिराद गुवार जावना ओरैहायबो दङ नै मानसिफ्रा साहा बिलाइ खागासिनो दंमोन खानायखौ थिखांगासिनो ट्रेक्टराव लड होगासिनो दङ बुराया
अवाइलाव फुटार फैनो जाबाय ना गावब्रा थांसै बाबाय गाखोबाय हा उराय फै फै थांला फैला थांला फैदो खेबदो दे खेबदो लोगोफोर गैया दखानानो बन्दसो साखौनो मोनलोङासै दाबो दिनै खुलिना खुलियाथाय मैया मोननाय इलेक्सना ना औ मैया इलेक्सनमोन नालाय गैया बन्दसो लादों मोनलोङासै आरो साखौनो दा दै न'आव थांफिनसै लोगोफोर बेलासिबो जाबायना बेनिखायनो बयनिसिमबो बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आंनि भिडिअआ एसेनोसै आरो गोजोननाय थाबाय हायोबा नोंसोरो आंनि चेनेलखौ लाइक शेयार साबसक्राइब हागोन लोगोफोर आंनि चेनेला जाहैबाय अमृत बसुमतारी अन्नानै लोगोफोरनो शेयार खालाय लोगोफोर थेंक इउ